खुलुमबाय लोगोफोर दिनै 24 सान जाबाय कलकाता जि रेप केसनि निउसफोरखौ नोंथांमोना मोनगासिनो दोङो जानो हागौ आंबो भिडिअ मोननैसो बानायदोंमोन नाथाय इनि उनाव आङो स्टप खालामदों मानोना जानला माला जेखोनो मेखोनो बुंनानै आङो माने नङै बाथ्राफोरखौ फोसावनो सानाखैमोन नाथाय दा गोबां टुइस्ट ओंखारबोदो बे निउसाव गोबां माने खुलासा जादों बाथ्राफोरा आरो बिनि थाखायनो सानबाय आं नोंथांमोननो मोनसे लेटेस्ट आपडेट मोनसे होनानै दोननि आरो आपडेटआ ओरैबायदि जाहैबाय पलिग्राफ टेस्ट आरो बे टेस्टआ एक्चुअली मा बयनिख्रुइ सिगां बेखौ नोंथांमोना मिथिनाया मोजां बे मोनसे ओरैबायदि मेसिन जाय मेसिननि थ्रुयै नोंथाङा माने नंखाय बुंदोना ना थार बाथ्राखौ बुंदो बेखौ माने हमग्रा मेसिन आरो बेयो ओरैबायदि नङा जे 100% माने बेयाव रिजाल्टआ ओंखारगोन बेफोरबायदि नङा बेयाव कोनो ग्यारान्टि गैया गोबां ओरैबायदि मानसिफोर दोङो माने बै मेसिनखौबो माने थका होनानै देरहालांनाय माबा दोङो आरो बे मेसिननि टेस्ट खालामनो थाखाय कोर्टआव पारमिसन लानांगौ जाहैयो आरो पारमिसन लादोंमोन बिथांमोना 10 जन मानसिनि आरो बै 10 जन मानसिनि पारमिसन लानायावनो गोबां माने बेफोरबायदि जायखौ नोंथांमोनाबो खोनानानै आसरित मोनगोन थ' दा भिडिअखौ जोङो स्टार्ट खालामनोसै दा ओरैबायदि जाहैदो जे बै हस्पिटालनि जाय प्रिन्सिपालमोन सन्दीप घोष नोंथांमोना मिथिगौ जानो हागौ मानोना गोबाव सम जाबाय आरो बे निउसआ पुरा इन्डियायावनो भाइरेल जाजोबदो इन्डियायावनो पुरा दावराव दावसि जाजोबदो मानोना सासे डक्टरखौ ओरैबायदि माने जुनारफोर बायदि माने बुथारनाय जादों जायखौ माने नर्मेल मानसिनिफ्राय बेफोरखौ माने आसाखौनो खालामनो हाया आरो बै सन्दीप घोषनि मबाइलनि जि कल रेकर्ड जि बिनि अबेयाव फन हरदो अबेयाव हराखै बेफोरखौ गासैखौबो नागिरनानै सिबिआइआ माने सासे हिन्जाव मानसिनि नाम्बार मोनो आरो बै हिन्जाव मानसिया बे हस्पिटालावनो माने खामानि मावोमोन आरो बै हस्पिटालावनो खामानि मावनायाव बेखौबो पलिग्राफ टेस्टआव लानानै थाङो आरो जेब्ला पलिग्राफ टेस्ट खालामो बै हिन्जाव जेमान जिबाबो हिन्जाव मानसि आरो नोंथांमोना साननो हागौ जे बै केसआव खालि हौवाफोराल' दोङो मानोना सासे हिन्जाव मानसिखौ इमान अत्याचार खालामनो गोनांबाथाय हौवा मानसियानो जागोन नाथाय सासे हिन्जाव मानसिबो बेयाव इनभल्भ दंमोन जायखौ खोनानानै आंबो आसरित मोनदों आरो नोंथांमोनाबो दा हयथ' आसरित मोनदों जानो हागौ जे हिन्जाव मानसि सासे थानायाव माबोरै बेफोरबायदि केस जानो हागौ दा हिन्जाव मानसिनि माने मुंखौ दाबो खुला खालामाखै मानोना केसनि थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट बेफोरखौ साइलेन्टै लाखिनो थाखाय आरो बै हिन्जावा खोन्थानाय मथे सिबिआइआ जि निउसाव निउस रिपर्टारनि सिगाङाव बुंनाय मथे बै हस्पिटालाव जोबोद गेदेर गेदेर माने कान्ड जालांबाय दोङो जायखौ दिनैसिम हमजाफेराखै बा बेफोर बाथ्राखौ रावबो बाहेराव खुलायानो जायाखै आरो मेन कारनानो जाबाय बे सन्दीप घोषजों बिराद गेदेर गेदेर पलिटिशियानफोरा माने आखाइ दं खोनानो मोननाय मथे बै हस्पिटालाव जि जोंनि देहानि अंगफोरखौ फानलायनाय जायो माने सासे मानसिनिफ्राय सासे मानसिनाव माने ट्रान्सप्लान्ट खालामनाय जायो आरो बेनिफ्राय गोबां रां खामायो बिथांमोना आरो बै रांखौ जाय जाय बेयाव इनभल्भ दोङो बिसोरनो रानै रानै होयो बै हस्पिटालाव ब्लू फिल्म शुटिं खालामनाय जायोमोन गोबां माने देहा बेपार मावनाय जायोमोन बै हस्पिटालाव आरो गासै बेफोर बाथ्राखौ एक्चुअली जाय जाय मिथिदोंमोन बिसोरबो जुदि बै खामानियाव हेफाजाब होआबाथाय बिनि बेरेखायै मावनो थांबाथाय बा सोरनोबा खोन्थागोन बा पुलिसनो खोन्थागोन बेफोरबायदि जायनो बुङो बेखौनो बै हस्पिटालाव हयथ' सोरखौबा सुइसाइड खालामदो होननानै माने बुथारनाय जायो सोरखौबा बेमार जानानै बुथारदो बेफोरबायदि गोबां केस सिगांनि सिबिआइफोरा दिहुनदों नागिरना मोन्दों बिथांमोना आरो दिनै बै सन्दीप घोषनि न'आवबो सिबिआइआ थांदोंमोन 1 घन्टा दरजाखौ खुलिना होआखै आरो 1 घन्टा उनाव जेब्ला न' सिङाव हाबहैदो गोबां बेफोरबायदि प्रुफ मोन्दों जेराव सन्दीप घोषआ
बेफोरबायदि खामानि मावोमोन होननानै आरो दिनै एरेस्टबो खालामदो बिथांखौ एरेस्ट खालामनानै बिखौ लाना थांदो सिबिआइनि अफिसाव सिगांनिफ्रायनो सानफ्रोमबो लेंहरगासिनो थादोंमोन बिखौ पलिग्राफ टेस्टनि थाखाय आरो दिनै बिखौ माने हमनानै लाना थांथारबाय दा नोंथांमोना साननो हागौ जे इमान गेदेर गेदेर मानसिफोरखौ मोननानै मानो दिनैसिम माने बिसोरखौ फासि होआखै मानो गावथाराखै मानो बुथाराखै दा खोथाया ओरैबायदि जाहैदों सिबिआइ फैनायनि सिगांनो बै हस्पिटालाव जि जायगायाव माने बै गोथैसोखौ मोन्दोंमोन बे जायगानि अबस्थाखौ ओरैबायदि खालामदो जे मोनसे दोङो ना जे मानसि खासे थैबाथाय बै जायगायाव पुलिस फैयैनि सिगां रावबो हाबहैनो मोना बा रावबो बै जायगाखौ गाग्लिहैनो मोना नाथाय पुलिसफोर थांनाय सिगांनो बै जायगायाव एकदम मानसि जोम जोम हाबजोबना नायदो बिनि जे प्रुफ मोनगौमोन बेफोर माने गोमालांजोबदो आरो गोमालांजोबदो माने मिथिनानैनो गोमाहोजोबदो दा सिबिआइनि आखायाव फैयो सानब्रै सानबा उनाव गतिके सिबिआइआ खोब माने खस्थ' जाबाय दोङो बे केसनि माने माबोरै प्रुफफोरखौ बिसोरो थेवबो नाजागासिनो दोङो जे जाहाथे जेसेबां मानसि बिजों बे केसजों नांजाबफाना दोङो गासैखौबो हमनो थाखाय आरो बिनि थाखायनो माने आथुर खालामाखै जे फटकनो माने बै सानैखौल' फासि होनानै आरो बाखि माखाया माने गिदिंथिंबाय थाथो होननानै बिनि थाखायनो गोबाव जादों केसआ आरो दाबो तदन्त खालामगासिनो दोङो गासै माने गोथौआलागै मोनैनि थाखाय आरो मिथिनो मोननाय मथे बेयाव गोबां गेदेर गेदेर पुलिस अफिसार गेदेर गेदेर मन्त्रि मिनिस्टार सब इनभल्भ दंजोबो आरो बै हस्पिटालाव मिथिनो मोननाय मथे गोबां बिदि भिडिअ शुटिं माबा शुटिं बेफोरबायदि खामानिबो जाबाय थायोमोन होननानै सिगांबो आं बे घटनाखौ लानानै नोंथांमोननो भिडिअ खालामनानै होदोंमोन आङो आरो बै भिडिअ नोंथांमोना गोबां सापर्ट खालामदो मोजां मोनदो आरो बिनि थाखायनो दिनै आरो सासे सुबुङा आंखौ माने कमेन्ट बक्सआव हरदो जे बै केसनि लेटेस्ट आपडेट मानो लाबाखै नोंथाङा होननानै आरो बिनि थाखायनो सानबाय आं नोंथांमोननो जि आं मिथिना मोननायखिनिखौ नोंथांमोनाबो मिथिथो होननानै बे भिडिअखौ बानायनाय जायो जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै गोजोन्थों।